Hello लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय सिगाङावनो बेनिफ्राय नै दा आङो बावखुंग्रि थांनो रेडि जादों आरोना आमाइमोननिफ्राय स्टार्ट खालामबाय आं भिडिअखौ थांगासिनो बिदिब्ला आंजों थ'फादो बावखुंग्रिसिम चलो लोगोफोर नै आं दा मा होनो डाइरेक्ट भिडिअखौ लामा लाबोबाय थायासै दा जायगायाबो एसे प्रब्लेममोन नालाय थोनमोन ओंखायनो डाइरेक्ट मोनफैनायावसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आं न'निफ्राय डाइरेक्ट ओंखारबोनानै ओमफ्राय दा मोनफैबाय जोङो गासै आदामोना 16 जनसो जादों ओमफ्राय थुदो बिदिब्ला हाजोसिम आंजों गाखोहैफादो दिनै माने फार्स्ट टाइम आरोना एबारसो फार्स्ट टाइम खनसेल' एक्सपिरियेन्स गैया नायलांसै मारै एक्साइटेड आरोना आं दा हाजो गाखोनो जायखिजाया जिखुनु जिथि बावखुंग्रि फोरबो 2023 माने 10 बोसोर जाबाय बावखुंग्रि उद्घाटन जानाया चलो नै लोगोफोर बेखिनिनिफ्रायनो हाजोआ स्टार्ट जाबाय गाखोनाया माने सोरबाथ' गाखोनानै फैबायानो हनै ओमफ्राय जोंबो दा गाखोलांसै ओमफ्राय आं भिडिअखौ कन्टिनिउ माने देखायलांजोबनो हानाय नङा लोगोफोर मानो होनना बुङोब्ला भिडिअ लानानै डाइरेक्ट गाखोनांगौआ इम्पसिबोल आरोना माने जिखिनि हायो बेखिनिखौनो देखायलांबाय थानोसै थ'फादो आंजों बिदिब्ला चलो आब'मोन आदामोन लोगोफोर नै गाखोयै बिराद मेंनाय मोनबाय ओमफ्राय जोङो दसे जिराय रेस्ट लायै गाखोदों आरोना ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन आं बेयाव भिडिअनि गेजेरजों बे बावखुंग्रियाव ना ओरैबायदि आइजोफोर आरोना जेनेबा मादैमोन बा बाजैमोन बा बिखुनजो जानायफोर बिसोरो ओरैबायदि माने एक्सपिरियेन्स गोनां गोजा खोमा माने गाखोदों आरोना बिसोर बिरादनो सिख्लाफोरासो हास्लाबबावलायाखै आरोना आंनि नुनायाव
माने मादैमोना दख'ना गाननानै ओरैबायदि गाखोदों ओमफ्राय सिख्लाफोरा खान्दा खान्दा लंपेन्ट बा हाफ पेन्ट गाननानै गाखोनायानो माने कम्फर्टेबल बिसोर गाखोजोबनो हायाखै जाहैदों आरो ना आंनि नुनायाव खायसेखौ आरो खायसेया ओमफ्राय मादैमोना आं नुनायाव हले बिराद गाखोदों आरो ना गोजौसिम होमब्ला सिख्लाफ्रा मादैमोनजोंनो हायासै आरो ना नोंसोर गाखोनो हासिगोन बाय गाखोनो हासिगोन लेट बाय लेट थ' लोगोफोर नै दा गाखोयै मेंनानै ओमफ्राय बेयाव दसे जिरायनाय फावैनो माने नैबे मन्दिराव माने आदामोनहा खुलुमदों आरो ना माने बिसोरो बोसोरफ्रोमबो खुलुमखायो जाहैदों ओमफ्राय आङो फार्स्ट थांनायखाय जास्ट ओरैनो गोसोजोंल' खुलुमनायसै आं ओमफ्राय दा मेङाखै नों खुलुमायो नेगासिनो दं नोंखौ थ' लोगोफोर नै गोजौनिफ्राय आं भिडिअ लाहैनाय जायासै गोजौआव थांनानै माने गोजौआव
माने ओरैनो गोजौ गाहायसोल'सो नालाय गाहायाव नाहरनायसो आं भिडिअ लानाय जायासै लाजिबो नालाय एसे ओमफ्राय दा जों रिटार्न जाफिनबाय आरो ना माने गाहाय फारसे फैफिनबाय स' गाहायाव ओंखारनायाव माबायदि मोनो नायलांदो
मेरला खाना जादों आरो ना माने सोरगिदिं खाना जानायानो सोरबाबा संखानानै लांदों बा सोरबाबा संनानै जाहैदों बिदिनो इन्जय खालामदों आरो ना बयबो माने आं भिडिअ लाबाय थानो बानानै लायासै आं बेखौ उनावल'सो लास्ट लानाय जाबाय बेखिनियाव माने अनेक सोरगिदिं खाना जादोंमोन आरो ना भिडिअ लाबाय थानो बानानै ओमफ्राय लायासै आं नैबेनिफ्राय लोगोफोरजों फुंनि 6:30 लामायाव थांदोंमोन ओमफ्राय मोनानि 7टायावसो फैदों आरो ना ओमफ्राय फैनानै लामायाव इन्टारेस्ट खालामबोबाय सल' खनबोबाय रंजाबोबाय बिनिफ्राय न'आव 9टायाव मोनफैदों आरो ना जोङो स' बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बावखुंग्रि गाखोनानै आं जास्ट हेपि मोनबाय नायनोसै फैगौ बोसोराव गाखोनाय जायोना जाया स' बेखिनियानो बाय Like